Phone risk खालामलाय फन रिसिभ खालामबाय दिस नालाय खालामबायना आंनो जेबो रायलाया जेबो रायलाया दे आं हाबायाव लेंहरा दे नोंखौ आं आरो लामायाव नुबाबो नोंजों माथोखौ रोखाया लामायाव नुबाबो आं माथो होआ नोंखौ हाय लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव आं अमा राजा दा नोंथांमोना नायगासिनो दङ दसर बर' अफिसियेल इउटुब चेनेल नोंथांमोनाथ' तामिल ना जानांगौ मिथिखाबाय आं दा जोंनि बर'नि जाखांफुनाय सासे कमेडियान केन्डेला जयसिं जायखौ जों केन्डेला होननानै मोजाङैनो मिथियो हायना मुलियाव केन्डेला मुं लानाय दा बिथांमोना गुगोल बा बायदिसिना शुटिं खालामबाय थायो दा बिथांखौ आङो फन खालामनानै एसे डिस्टार्ब खालामहरनि नोंथांमोनाबो बिथांनि रिएक्सनखौ खोनासंदो मा रिएक्सन होयो आंबो नोंथांमोनजों लोगोसे खोनासंलांनोसै नोंथांमोनाबो खोनासंलांदो आं दा बिथांखौ फन खालामनोसै मिथिया आरो माबायदि जावहरो फार्स्ट टाइम कल मारिबाय आं बिथांनो जयसिं केन्डेला हेलौ हेलौ फनखौ हमलाय फनखौ हमलाय मा फरायनो फनखौ रिसिभ खालामलाय फन रिसिभ खालामबाय दिस नालाय खालामबायना दे बुंलाय होमबा आंनो जेबोखौनो रायलायखाया खोनायाखै आंनो जेबोखौनो रायलाया नोंसोर जेबोखौनो रायलाया आं एखौनो रायलाया मानो रायलाया होनदों नालाय रायलाया आरो खोनादों दानबाय दे आं बिथांखौ फन हरफिननि इयो WhatsApp स्टेटास नायनो हागौ आंखौ WhatsApp फट' नायनो हागौ ओंखायनो थाब थाब हरनि फनखौ हेलौ आंनो जेबो रायलाया जेबो रायलाया ओहो सोर आं जेबोखौनो रायलायखाया माथो सोर ओंखायनोथ' मा आं जेबोखौनो रायलायखायाबा मानोथो हरदोंबा आं इखौ खोन्थानोसो हरदों नोंनो मा खोन्थानो बे फन रायलायै बाथ्राखौ खिथानोसो फन हरदों नोंनो दे होमबा दोन आरो फंसे बाथ्रा मा आं नोंखौ हाबायावबो लेंहरा दे दोन आं माबायाव दं शुटिंआव दं दे आं हाबायाव लेंहरा दे नोंखौ दे आरो हरबावनि दे फोजोंनि रागा फोजोंनि मा रिएक्सन होनायथारनि एबार मा होनो मिथिया जावगोन ना मागोन मिथिला र' फंसे बाथ्रा खिथाबावदों आं खोनादों मा मोजां रायलायाब्रा फन हरनानै मोजां रायलायनांगौ आं आरो लामायाव नुबाबो नोंजों माथोखौ रोखाया लामायाव नुबाबो आं माथो होआ नोंखौ आं जायखिया नुबाबो रायलाया दे खिन्थु माथो होआ हाबायावबो लेंहरा आं नों गोसोआव लादो इखो दे आं हाबायाव लेंहरा खिन्थु दे मा हरबावगोना हरबावला नोंथांमोना खोनाबायना एबार आङो खिथाहरनोसै दे बारा खेलायजाया केन्डेला मा होनहरो होदावहरगोन ना मागोन मिथिला एबार हेलौ आङो एबार मोजां रायलायनोसै नामा एक्सुवेलि आङो प्रेंक कल खालामदोंमोन आरो नोंखौ खोनादों ना प्रेंकखौथ' मिथियो दा मिथिला आं दशरथलै अमा राजा सिनायबायबा सिनायबाय आङो माबाखाय मा होनोब्रा आं शुटिंआव थानायखाय नङा माने आंनिया माबाया मा रागा जोंनायनि ओंखायनो बे शुटिंआव दङ होननायखाय माने एसे खोन्थाहरखाबाय आं नङाबाथ' आरो
पारेसन खालामबावगौमोन आं नोंखौ ओमफ्राय र' एबार लैथोमामोन दं नामा खाथियाव लैथोमामोन दङ इसोरनो खिथाथ'ना दे आं इसोरखौबो खालामनो नागिरगासिनो दङ एक्सुवेलि इनोसो हरनायनि खोथा मोनबाय नोंनो हरग्रोबाय आं गोसोखांनानै आं शुटिंआव दङ ओंखायनो आं बारा माथा मारियाखै ओंखायनो माने आंनाबो पारेसन खालामनायखाय शुटिंआव थानाय होननायखायसो आं खोन्थाहरबाय दा दे ओइ आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो खोन्थाहरलाय रायजोफोरखौ दा दे नै लाइनाव दंगासिनो दङ केमेरायाबो मा नोंनि चेनेल नामा दशरथ बर' अफिसियेल गोदान खुलिनाय दाख्लैबावैसो बिथांनि गोदान चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो रायजोफोरखौबो आं बुंनि जाय नोंथांमोना फन रायलायनो गोसो गैया हाबायाव लेंहरनो गोसो गैया बिसोरखौ टेग खालामनानै शेयार खालामना होदो आं खिन्थु हाबायाव लेंहरा दे ओइ आं दे बिथाङा शुटिंआव दंनो बाराद्राय हरबाय थाबाबो जोख्लायनो माथो थिग जोंहरनो एक्सुवेलि आं बे टपिकजोंनो बेलेग सासे गुबुन मानसिफोरखौ कल खालामबावगोन नोंथांमोना माबायदिखौ मोनखो कमेन्टआव लिरनानै होदो आरो नोंथांमोना जायजों फन रायलायनो गोसो गैया जायखौ हाबायाव लेंहरनो गोसो गैया टेग खालामनानै शेयार खालामना होदो सिंगेल लन्दाफोरखौ दा दिनै भिडिअखौ जों बेखिनियावनो दोननो जाबाय गोजोन्थों